खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोआ 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिजाथि फोसावनानै होबाय बिजाथि महरै ध्रुब कुमार ब्रह्म बिथांखौ फोसावनानै होबाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि सोमोन्दै आरो BPF दोलोआ मित्रजोताव थानायनि सोमोन्दै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायदोंमोन बिथां हाग्रामा महिलारिया फोरमायथिनाय बायदिब्ला BPF दोलोआ मित्रजोतनि बाहागो जानाया रोखा जानाय बायदियानो जाबाय खालि फर्मेलिटिनि थाखायल' फोसावनानै होनो दंसै साननैसोनि गेजेरावनो BJP दोलोआ बेखौ फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो BPF दोलोआ भबानिपुर बियाबाव BJP दोलोखौ देरहासार होनो थाखाय मदद होगोन बेनि थाखाय MLA चरण बर' आरो MLA दुर्गादास बर' बिथांमोनखौ बिबान होनाय जाबाय आरो 28 नं गसाइगाव बियाबाव BPFनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म बिथांखौ देरहासार होनो थाखाय BPFनि MLA रबिराम नार्जारिनो बिबानखौ होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा तामुलपुर बियाबाव दासिमबो फाइनाल जाथ'वाखै होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा टिकेट मोननो हानानै गोजोननाय फोरमायथियो ध्रुब कुमार ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि 28 नं गसाइगाव बियाबाव माजेन्द्र नार्जारिनि दैदेननायाव BPF दोलोआ खेबब्रैयै देरहासारनो हाखादों बेनिखायनो बे बारावबो BPF दोलोआनो देरहाफिनगोन रोखा होननानै बुंथियो बिथाङा गुबुन फारसेथिं BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मित्रजोत दोलोनि बाहागो जाबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै लानायखौ नंखाय होननानै फोरमायथियो UPPL दोलोनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा UPPL दोलोनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा बुंथियो दि BJP आरो UPPL दोलोनि गेजेराव हाबनानै BPF दोलोआ खोथा बुंनानै रायजो राजानि गेजेराव गुलाय गुजाय साननाय सोमजिहोनो नाजादों BPF दोलोआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों मा सावरायदों बेखौ UPPL दोलोआबो मिथिखागौ होननानै फोरमायथिनायजों लोगोसे BJP आरो UPPL दोलोआ मोनसे मोजां सोमोन्दो दङ BJP दोलोआ माबा थांखि लानायनि सिगांग्रो UPPLजों सावरायग्रोनानैसो थांखिखौ लागोन फैगौ 5 बोसोरसिमाव रावबो BJP UPPLनि सोमोन्दोखौ सिफायनो हानाय नङा होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा आरो साननैसोनि गेजेरावनो BJP UPPL जयै प्रेस कनफारेन्स खालामनानै बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा मित्रजोतनि बाहागो जाबाय होननाया गाव आरो गावनि दोलोखौ रैखाथि होनो थाखायसो बुंनानै पलिटिकेल गेम गेलेदों होननानैबो बुंथिबावो रोनगोरा नार्जारि बिथाङा थारैनो UPPL आरो BPFनि बुंनाय रावफोरा सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गुलुं गुजुं साननायाव खोख्लैमारदों नंखाय फोरमान बिलाइ लानानै टेट फोरोंगिरिनि साख्रि लानायनि दायाव मैया साजिखौ हमदों हमजानाय साजिनि मादाव बाक्सा जिल्लानि गरेस्वरनिफ्राय 7 आरो तामुलपुरनिफ्राय 3 हमजानायफोरनि मुङा फारियै राजिब डेका कृष्णा बर' मीरा दैमारि रिता सोरगियारि रंपि दैमारि जोंसार ब्रह्म मन्दिरा बर' भबानी बर' काजलि बर' आरो अनिता बर' जुनिया संदानग्रा हान्जाया हमजानाय साजिखौ गुवाहाटी फारसे लानानै थांबाय मख'नो गोनांदि नंखाय फोरमानपत्र लानानै टेट फोरोंगिरिनि साख्रि लानायनि सन्देहआव थांनाय 24 सेप्तेम्बरावनो बिटिआरनि सा 52 फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ दोनथ'नो थाखाय बिथोन होदोंमोन सा 52नि मादाव सा 30 टेट फोरोंगिरिफ्रा गावसिनि अरिजिनेल फोरमान बिलाइफोरखौ लानानै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांखौ लोगो हमफैदोंमोन सा 30नि मादाव सा 15निया स्पेलिं गोरोन्थि जानाय होननानै बिथांमोननि दान बान्थाखौ होफिननो गनायथि होदोंमोन आरो माखासे बिथांमोननि फोरमान बिलाइखौ नायबिजिरनो थाखाय लाखिनाय जादोंमोन नायबिजिरनायनि गेजेरजोंनो बिटिआरनिफ्राय मैया सा 10 फोरोंगिरिफोरखौ एरेस्ट खालामबाय आरो आसामनिफ्राय गासै सा 22खौ एरेस्ट खालामदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननाव सा 36 नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि थिसनलाइ लानायनि मुं फारिलाइफोर दंमोन बेनि मादाव सा 22खौ हमबाय सा 22 हमजानायफोरनि मादाव गरेस्वर तामुलपुर आरो कमलपुरनिफ्राय हमनाय जादों बेनि अनगायैबो नंखाय सार्टिफिकेट बानायग्रा मोनसे गेदेर रेकेटखौबो संनो मोनबाय थाबैनो बेनि हेंथाबो राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्लानि मजाबारि छोट मजाबारि आरो दलगाव गामियाव आइन बेरेखायै थाबोनाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय आरो बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम एसेम्ब्लिनिसिम लाइजाम लिरहरनायलाय आसाम एसेम्ब्लिनि डिपुटि स्पिकार डक्टर नुमाल ममिन बिथाङा दावबायफैदों बिथांजों लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दावरा देख्रेब नार्जारि बिथाङाबो दंफायोमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बैफोर गामिखौ थांनाय 1947 मायथाइनि 5 डिसेम्बरावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक महरै गनायथि होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो ट्राइबेलनि अनगायै
नाथाय बेयाव थानो रावबो गनायथि गैयामोन। बर'फ्रा बैफोर गामिनि हानि थाखाय गोदो गोदायनिफ्रायनो खाजोना होबोदों। हानि पाट्टाबो दङ, लेन्ड हल्डिंबो दङ आरो बेफोर हाया बर'फोरनिनोखा। नाथाय गोबां आयेन बेरेखा सुबुंफोरा बेफोर हाखौ दखल खालामनानै आबाद मावनानै जागासिनो दङ होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनिखायनो बिथांमोनखौ होखारनाया गोनांथार होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा फोरमायथियो। आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होखारनो थाखाय सम सम सोरखारखौ नारसिनबोनाया जादों आरो मेम'रेन्डामबो गथायनाय जादों, नाथाय दासिम होखारनायसो जायाखै। थांनाय 2019 मायथाइयावबो चिरांनि डिसिनो आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ होखारनो थाखाय कमप्लेन होनाय जादोंमोन। बे समाव चिरांनि डिसिआ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटनि नायबिजिरनाय जानांगौ होननानै बिथोन होदोंमोन। बिसार खालामखांनायनि उनाव एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआबो बेफोर गामिनिफ्राय आयेन बेरेखा थानायफोरखौ होखारनांगौ होननानै रिपर्ट होबायमोन। बेनि उनाव इलेक्शन आरो COVID-19 फैनायनि थाखाय थालांनो गोनां जादोंमोन। दा जायनाखि आसाम एसेम्ब्लिनि हान्जाया नायफैबाय, बेनिखायनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानायफोरखौ होखारनो हासिगोन होननानै फोरमायथियो बिथाङा। मानोना आसाम एसेम्ब्लिनि हान्जाया आसाम सोरखारनो रिपर्ट होयोब्लानो आसाम सोरखारा होखारनो बाध्य जागोन होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। रायजोआव मोनबा बियाबाव फैगौ 30 अक्ट'बराव उफ्रा बिधानसभा बिसायख'थिया जागोन। उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोखौनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। UPPL आरो BPF दोलोआ बिजाथिफोरनि मुं फोसावनानै होनाय बायदियैनो BJP दोलोआबो मोनबा बियाबनि मादाव मोनथाम बियाबाव बिजाथि फसंगोन आरो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। 47 नं भबानिपुर बियाबाव पनिधर तालुकदार बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय। 101 मरियनि बियाबाव रुपज्योति खुर्मी बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय आरो 107 थौरा बियाबाव सुशान्त बरगहाय बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय। शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानआ बेल मोननो हायासै। थांनाय सनिबारनि मोनायावनो शाहरुख खाननि फिसाज्ला आर्यान खानजों लोगोसे सानैबावखौ ड्राग्स बायनाय आरो जानायनि दायाव NCBआ हमदोंमोन। आर्यान खान, आरबाज मार्चेन्ट आरो मुनमुन देमाचिया साथामनिबो बेलनि थाखाय कर्टआव फाइल खालामदोंमोन, नाथाय कर्टआ साथामनिबो बेलखौ रिजेक्ट खालामबाय आरो 7 अक्ट'बरसिम NCBनि कास्टडियाव दैथायहरबाय। ड्राग्सखौ बबेनिफ्राय आरो सोरनिफ्राय बायो बेनि सोमोन्दै मोजाङै सोंनाय फिननाय लानो थाखाय NCBआ 11 अक्ट'बरसिम कास्टडियाव बिदोंमोन, नाथाय कर्टआ 7 अक्ट'बरसिमल' सम होदों। NCBआ फोरमायथिनाय बायदिब्ला आर्यान खाननि मबाइलाव माखासे कर्टजों सावरायलायनाय आरो रां ट्रेन्सफार खालामनायखौ नायनानै गेदेर इन्टारनेशनेल गेंजों लोब्बा थानायखौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय सनिबारावनो आर्यान खानजों लोगोसे सानैबावखौ नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'आ मुम्बाइनि मोनसे जाहाजनिफ्राय हमदोंमोन, जाय जाहाजआ मुम्बाइनिफ्राय गवासिम थांगौमोन आरो गवानिफ्राय मुम्बाइ फारसे फैफिनगौमोन। जाहाज सिङाव जाबाय थानाय पार्टिनिफ्रायनो NCBआ साथामखौबो हमदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा कंग्रेसनि MLA शेरमान आलीखौ सासपेन्ड खालामबाय। कंग्रेस दोलोनि आब्रुथिखौ खनले सिफायनायनि दायावनो MLA शेरमान आलीखौ दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 1983 मायथाइनि आसाम आन्दलनाव मुंख्लं जानाय सादाइनखौ मान होआलासे बिथाङा मानसि बुथारग्रा होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो गुबुन गुबुन आफादफोरा दाब दाब जायगायाव MLA शेरमान आलीनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। एफआइआर होनाय बायदियैनो पानबाजार पुलिसआ दिसपुरनि MLA हस्टेलनिफ्रायनो शेरमान आलीखौ एरेस्ट खालामदोंमोन। मुंख्लं जानाय सादाइनखौ मान होआलासे बुथारग्रा होनना बुंनायखौ लानानै कंग्रेस दोलोनिफ्रायबो MLA शेरमान आलीनिसिम श'कज नटिस दैथायहरदोंमोन आरो सानथामनि गेजेरावनो बेनि फिननायखौ होनो थाखाय बिथोन होदोंमोन। नाथाय बे बिथोनखौबो मानियैलाय दोलोनि आब्रुथिखौ सिफायनायनि दायाव शेरमान आलीखौ दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। UPनि लखिमपुर खेरि जिल्लायाव दुंहाव थासारि। आबादारिफोर आरो BJPनि दैदेनगिरिफोरनि मादाव दुंहाव थासारि जानायाव गासै 9 सुबुंनि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला मिरु मन्त्रि अजय कुमार मिश्रा आरो UPनि डिप्युटि CM केशव प्रसाद मौर्या बिथांमोनहा खेरि जिल्लानि टिकुनिया गामियाव उरांजों दावबायफैनो गोनांमोन। बेखौ खौरां मोननानै मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै खुद्रिखांनाय आबादारिफोरा उरां बानो गोनां जायगाखौ बेंखनहैदोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननानै मिरु मन्त्रि आरो UPनि डिप्युटि CM बिथांमोनहा लामानि गेजेरजों फैनो थांखि लादोंमोन, नाथाय लामायावबो सोमावसारनानै हेंथा होदों आबादारिफोरा। बेयावनो मिरु मन्त्रिनि फिसाज्ला गाखोनाय कनभय गारिया सोमावसारनाय आबादारिफोरखौ सौख्रांलांदों, जायजों 4 आबादारिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बेखौ लानानै रागा जोंखांसिनबावदों आबादारिफोरा आरो BJPनि मावथि 4खौ गारि सिंनिफ्राय बोख्लायनानै बुयै बुथारदों। बिथांमोननि गारिखौबो अर सावनानै होदों। बेबायदिनो गोबां दुंहाव थासारिया सोमजिदों आरो गोबाङानो जोखोम जादों। बे जाथायखौ लानानै मिरु मन्त्रिनि फिसाज्ला आरो माखासे सोमावसारग्रा आबादारिफोरनि हेंथायै एफआइआरबो होनाय जादों। बे जाथायजों जिउ गोमानाय 4 आबादारिफोरनि नखराव कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धी,
पान्जाबनि डिपुटि सीएम सुखजिन्दर सिंह रान्धावा बिथांमोनहा खौरां लानो थांदोंमोन। बेयावनो पुलिसफोरा बिथांमोनखौबो एरेस्ट खालामदों। दुवारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ जिउनि गाथोन खन्थाइ बिजाब लिरनायनि थाखाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 2020-21 मायथाइनि लाइमोन थुलुंगा बान्थाखौ मोननो हाबाय। थांनाय 2019 मायथाइयावबो बे बिजाबखौ लिरनायनि थाखायनो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय भबेन नार्जारि थुनलाइयारि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा फैगौ 9 आरो 10 खालाराव जानो गोनां बर' लिरगिरि गौथुमनि जथुम्मायाव लाइमोन थुलुंगा बान्थाखौ सानसुमा बर' बिथांनि आखायाव गथायगोन। सानसुमा बर' बिथाङा दासिम गांद' खन्थाइ बिजाब लिरबाय। बेफोर जाहैबाय फारियै सोरांनि बनजार 2016 मायथाइयाव लिरदोंमोन, अखाफोरनि बिखायाव सोमखे जोमै 2017 मायथाइयाव लिरदोंमोन, आबिरनि सानस्रि 2018 मायथाइयाव लिरदोंमन, जिउनि गाथोन 2019 मायथाइयाव लिरदोंमोन, नोंनिसिम फैफिनदोंमोन 2020 मायथाइयाव लिरदोंमोन आरो रेबगननि सिमां बेखौ 2021 मायथाइयाव लिरदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।